खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बाक्सानि बागानपारा इउएन एकाडेमिया HSLC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसे आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। हादरसानि दाब दाब जायगाफोराव थानाय फरायसालि फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालि बायदिफोराव फरायसा फरायसुलिफोरा रंजालि बैसागु बरायनानै रंजा बाजायै आगु रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बायदिनो दिनै बागानपारा इउएन एकाडेमियाव आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बेजों लोगोसे इउएन एकाडेमि बागानपारानिफ्राय थांनाय 10 एप्रिलाव फोसावजानाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों। इउएन एकाडेमि बागानपारानिफ्राय देग्लायनि मेट्रिक आनजादाव सा 21 जन फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। बेनि गेजेरावनो ओम प्रकाश मोसाहारिया 87.33 जौखोन्दोआव गासै गांबा आयदायाव लेटार लानानै डिस्टिंक्शन मासि लोगोसे साब्रै फरायसाफोरा स्टार आरो सा 16 फरायसाफोरा सेथि मासि आवग्रिनो हायो। हाबाफारियाव इउएन एकाडेमि बागानपारानि गोरायुं मिजिंरानी लाहारी आफादगिरि मासि लानानै मेल बानजायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लाबावदों इउएन एकाडेमिनि गायसनगिरि बाबुल स्वर्गियारि, बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बाफन बर', बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि सतीश चन्द्र बर' आरो माखासे मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। बे इउएन एकाडेमि बागानपारानि जा मेट्रिक आनजाद बे बोसोराव गुथि बेट्सआव बिथांमोना एग्जामखौ होदों आरो बे हाबाफारियाव बा एग्जामाव बिथांमोना डिस्टिंक्शन लाखिनो हादों। सासे फरायसाया, साब्रै फरायसाया स्टार लाखिनो हादों। बेनि उनाव सा 16 फरायसाया गिबि थाखोआव उथ्रिनो हादों। बेबायदिनो सा 14 फरायसाया नैथि थाखोआव, थामथि थाखोआव सानै फरायसाया उथ्रिनो हादों। जोबोर गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे जा डिस्टिंक्शन थांनाय फरायसा बिथाङा कमल कुमार ब्रह्म बान्थायावबो जिथि मासिखौ आवग्रिनो हादों। लोगोसेनो बाक्सा जिल्लानि बर' बिजोंजों फरायनानै जा उथ्रिसारनाय बेयाव बाथि मासिखौ आवग्रिनो हादों। बेबायदि उथ्रिसारनायनि थाखाय जोङो फरायसालिनि जानानै जोबोर गोजोननाय फोरमायो आरो बिथांमोननि जा इयुन बेबो गोख्रों जायो, गावनि आथिङाव गसंथानो हायो। बेखौ आङो गोसो गोरबोजों गसाइनि सेराव आरज गाबो। दिनैनि बरायनाय हाबाफारियाव जोङो साइटेसन होनाय जागोन। लोगोसेनो जोङो फरायसानो आर'नाइ होनायजों लोगोसे बिगोमा बिथांमोनखौबो आर'नाइजों बरायनाय जागोन। बेखिनि हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन। रंजालि बैसागु, दिनै जोङो आगु रंजालि बैसागु फालिथायखौ लादों। रंजालि बैसागु होननानै बुङोब्लाथ' जोङो आबादजों थानाय बेयो सोमोन्दो, आबादजों सोमोन्दो थानाय बेयो मोनसे फोरबो। दा बेवहायनो जोंनि बे फरायसा बिथांमोनखौ जोङो बैसागुनि एसे आवगायै जहै खालामनानै जोङो जाखिनि बैसागो बोथोराव गिदिरफोरखौ मान होनाय, जिखिनि हाबाफारिफोरा जोंनियाव थानांगौ बेखिनिखौ एसेबाबो मेसेज होनायनि थाखाय जोङो दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। बे बाथ्रायाव ओरैनोथ' गोदोनि दिनाव आगु रंजालि बैसागु गैयामोन। बैसागु होननाय सोदोबजोंसो जोङो आगोलनिफ्रायनो बर'फोरा दान मोनसेहालागै फोथाराव मोसायोमोन। आफाखि थालाङोब्ला फोथारनि थाखाय मोजां होननानै जोंहा फोथायनाय दंमोन। नाथाय समा जौगाबोनाय लोगो लोगोनो, समा बाबेनलांनाय लोगो लोगोनो जोंनाव ओरैबायदि जाहैबाय, जोङो गावबा गावनि हारिमुखौनो फोथांना लाखिनो थाखाय एसे गोब्राब जाबाय आरो दाब दाब फरायसालिनि फरायसाफोरा बेवहाय फैनानै जोंनियाव फरायफैयो आरो बेखौनो जोङो बैसागुनि जा रंजानाय बे गावबा गावनि गामियाव खालामनायनि अनगायैबो जों खनसे जयै बेवहाय गुबुन गुबुन जायगानि फरायसाफोरखौ लानानै मोसानायजों लोगोसे बैसागु बोथोराव जिखिनि हाबाफारिफोर जायो बेखौ जोङो फोरमायनायनि आरो बर' हारिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय जों जोंनि हारिमुखौ जि गाननाय जोमनाय, दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय बेफोरखौ लाखिनांगोन, बेखौ जोङो गथ'फोरनो फोरमायनायनि थाखाय बे हाबाफारिखौ खुंनाय जायो।